बतझरनि रायजो राजाफ्रा विधानसभा बियाबनि थाखाय बिपिएफ दोलोनि बिजाथि हास्थायदों। प्रमोद कुमार ब्रह्मखौ फैगासिनो दं आसाम विधानसभा बिसायख'थि। विधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादोंसै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा। जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव गोदानै दाफुंजानाय 5 नं बतझर बियाबावबो बिपिएफ दोलोनिफ्राय बारग' डिएफअ प्रमोद कुमार ब्रह्मखौ बिजाथि हास्थायदों रायजो राजाफ्रा। रायजोआव गोमखांदोंसै 2026 विधानसभा बिसायख'थिनि दोहौ। गासैबो जिल्लायावनो बारदोंसै बिसायख'थिनि गुदुं बारहावा। रायजोआरि दोलोजों लोगोसे समानै बोलो फोरादों बिटिसि खुंथायनि गोहोआव थानाय बिपिएफ दोलोआबो। बे समावनो बयनिबो नोजोराव गोलैदों बिटिसि ओनसोलाव गोदानै दाफुंजानाय 5 नं बतझर बियाबा। बिटिसि बिसायख'थिनि उनावनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रादों विधानसभा बिसायख'थिनि थाखाय। नोजोर होनो गोनांदि बियाब दाफामफिननायनि उनाव गोदानै दाजादों 5 नं बतझर बियाबा। बे गोदान बियाबाव गोदान मिजिं लानानै दङ बतझर बियाबनि रायजो राजाफ्रा। बे बियाबाव बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे मैखोमै खामानि मावदोंसै बिपिएफ दोलोआ। बिपिएफ दोलोनि बेबायदि खामानि मावनायखौ नोजोर लाखिनानै बतझर बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमोद कुमार ब्रह्मखौ बिजाथि महरै हास्थायदों गोबां रायजो राजाफ्रा। टिपकाय गामिनि थागिबि गोबाव सम बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलाव डिएफअ महरै साख्रि मावबोनाय आरो बिपिएफ दोलोनि CWC सोद्रोमा प्रमोद कुमार ब्रह्मखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि होयोब्ला देरहासार खालामनो साखाफारा जानानै दं गोबां रायजो राजाफ्रा।